बि नारायण मेसआ मोनसे खोथा बुंबावदों जे बिआर फेरेंगाया बा रनजित बसुमतारिया जे दालि बायनो हायैनि माइरं बायनो हायैनिसो आफादाव थांदों होननानै बुंदों। बेखौ बुंनाय माने बियो गथै जों एनडिएफबिखौनो बुंनाय जादों। बियो जाय एनडिएफबिया हारिनि थाखाय जाथिनि थाखाय गिलु बालु दुखु खस्थ' सहायबोनानै दिनै बेबायदि पर्जासिम सौफैनांदों। बे दुखु खस्थ'खौ बुजियालासिनो हारिनि जेबो कन्ट्रिबिउसन गैयालासिनो बिथाङा सोरखौबा आबां जाबांनो माइरं गैयिनि दालि गैयिनि थांदों होनलाबायनाया बियो गनायथाव नङा आरो बियो जोबोद गाज्रि जादों। आं बेखौ गोख्रोङै सोंखारियो। बियो बिआर फेरेंगा सारखौ बुंनाय माने गथै एनडिएफबिखौ बुंनाय। मारै होनोब्ला जों एनडिएफबिया बेबायदिबा बिथां प्रिथिबि राजनि बायदिबा जों जानो गैयिनिसो माइरं दालि गैयिनिसो बहाबा साख्रि मोनैनिसो हारिखौ जाथिखौ सिबिनो थाङो नामा? नोंथांमोनहा गासिबो मिथिगोन मानो बेबायदि थाङो। आरो दुखु खस्थ' खालामहैनांगौबा बेबायदि एनडिएफबियाव दुखु खस्थ' खालामनांगौ। माइरं संख्रियालाय मा न'आव खामानि मावनानै जाबाबो मोनो। नाथाय एनडिएफबिनि खस्थ'आ आलादा रोखोम। माइरं संख्रि बानलु दालि गैयिनि जे एनडिएफबियाव थांदों बे एखेबारे गनायथाव बाथ्रा नङा। बियो जों गासै एक्स एनडिएफबिफोरखौ बुंनाय जादों आरो गासै जाथिनि नांग्रा एक्स एनडिएफबिखौ बुंनाय माने गासै बर' हारिखौ बुंनाय जादों। मालाबा बिथाङा सोरबा प्रमद बर'खौबो बखियो, मालाबा हाग्रामा महिलारि सार बिथांखौबो बखियो, मालाबा रनजित बसुमतारि सार बिथांखौ बखिगोन। सानफ्रामबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनि सायाव बिथाङा गाज्रि बिबुंथि होबाय थानायखौ जों नुबाय थादों। बेखायनो जों स्ट्रंलि बिथांखौ वार्निं होदों, बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव था।